बिटिआराव जुदि गोलैयाबा गफुराव फैनो जुदि गोसो दंब्ला गोदोना मा होननानै थाखा नोङो बे प्रमदआ दिनै गुबुन हारि हिनजाव लानानै दिनै साला बे फैयै जोंनि बे सिमा बाउन्डारि जिंखौ बियो चिफ मिनिस्टारनो फाननानै जालांजोबबाय बे मूर्खआ। खुलुमबाय। गिबियावनो प्रमद बर' सारनाव निमाहा बिनाय थाबाय। मैयानि मोनाबिलि समनि जिथुनिखि प्रमद सारखौ गाज्रि बिबुंथिजों लोगोसे रायनानै हरनाय एबा गफुर हालामाव फैबा गोदोना मानदोंबा फै होनलायनाय खोथा आरो गाज्रि उच्चारण बाहायनायनि खोथाफोरखौ जाहाथे आं बुंनो सानाखैमोनबाबो बुंफ्रांगारबाय। बेवहाय आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय सारनिसिम रोजा आरो आं बेबायदि बुंनो सानाखैमोन। आं मा मेलेमै बुंफ्रांखो आं हमदांनोनो हायाखै। आं उनावसो गोसोखांफिननानैनो सारखौ बिदि बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों साननानै आंनो निजिनो उनाव सानफिननाय जादों आरो बेखायनो दिनै बे चेनेलनि गेजेरजोंनो दिनै बे बिबुंथिखौ सारनिसिम निमाहा बिनानै बेखेवथि हरफिननाय जाबाय। आसा खालामो सारा आंखौ निमाहा होबाय होननानै आरो आं दिनैनिफ्राय बेबायदि गोरोन्थिखौ मावला आरो आं खुनुदिन बेबायदि बिबुंथिखौ होफेरनो मोनाखैमोन आरो होफेराखैमोन आरो होनायबो नंला।